बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खुंगा 12थि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे सुबुं मोसानाय बादायलायनाय हाबाफारि खुंदों। मावख' क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बे हाबाफारिनि आफादगिरि बिजितगिरि बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायोदि फुंबिलियाव हारिमु फिरफिला बिरहोनाय जायो आरो बर' हारिमुनि हाबा मावनानै रुंसारि जालांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरखौ मान बावनाय जायो। आथिखालाव नुनो मोनदों आसाम सोरखारा फोसावदों दि गावबा गावनि मोनफ्रोमबो सोरखारि मावख'आव गामसा लानांगौनि बिथोन होदों। बेनि सायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजितगिरि बसुमतारि बिथाङा बुंदों दि सिगाङाव जेरै सिनायथि मोनखानाय थिग बेबायदिनो सिनायथि फोसावनांगौ। जों दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जे गावनि जे 12थि बोसोरसालिया जथुम्माखौ जे सानसेनि हाबाफारिजों दिनै गावनिनो मावख'आव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खुंनो थि खालामनाय जाबाय आरो दिनै फुंनि हाबाफारि बायदियै जोङो फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ जागायलांखांबाय आरो जोङो माहारिनि जे मुंख्लं जोहोलावफोर जोहोलावजोफोर बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावलांनानै रुंसारि जालांनाय जे बिथांमोनखौबो जों गोसोखांनानै मान बावनाय हाबाफारि बेखौबो जोङो मावफुंलांखांबाय आरो 10 बाजिनाय लोगो लोगोनो जोङो सावगारि बोनाय बादायलायनाय जे बर' हारिमुजों लोब्बा लाखिनानै बे बादायलायनायखौबो जोङो लानाय जादों आरो जोंहा डेलिगेट मिटिङा जोंहा 11 बाजिनिफ्राय जागोन। जोंहा गोजाम आफादखौ सिफायनानै जोङो गोदान आफादबो दिनै दानानै लानाय जाहैगोन आरो बे जोबखांनायनि उनाव जोङो बर' मोसामुनि सायाव बारदै सिख्ला बे मोसानायनि सायाव जों बादायलायनाय हाबाफारिबो लादों आरो बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोङो बर'नि जे गागु जे आर्टिस्ट एबा महरगिरि बिथांमोनखौ जोङो मान बावनाय हाबाफारिबो लादों आरो बे जोबखांनायनि उनाव गोजाम जे महरगिरि आर्टिस्ट बिथांमोनखौ जोङो गेट टुगेदार जे लोगो हमलायनाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों आरो जोबथारनायाव जोङो देंखो मोनाबिलिबो लानाय जादों। गासैबो महरगिरि बिथांमोनखौ जोङो लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों, फननि गेजेरजों खावलायहरदों आरो बिथांमोनहा जोंखौ बाहागो लाफैनानै मदद होफैनो थाखाय बिथांमोनहा खोथा होदों। मा सायाव रायज्लायगोन नोंथांमोना जिहेतु बर' हारिमुनि खेथ्रआव गोबां किसुमान बेले बेजे नुनो मोनदों साप'ज सरकारनिफ्राय दाख्लैबावसो जोङो दिनैहाय जोङो माखासे गोनांथार जोङो थांखिफोरखौ जोङो दिनैनि जे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो आजावनानै लानाय जागोन आरो सावरायनाय जागोन। जोङो हारिमुनि बिथिङाव जों गोथौयैनो जोङो सावरायनानै जों माखासे थांखिफोरखौ थिरांथा लानो थाखाय जोङो सानदों। दिनै जोंनि गेजेराव गोबां माखासे समयसाफोर नुजादों। जों बेफोरखौ जों माबोरैहाय समाधान खालामलांनानै हारिमु बिथिङाव जों खामानि मावलांनो जों बेखौ जोङो डेलिगेटनि गेजेरजों थान्दै मेलनि गेजेरजों जोङो सावरायनाय जागोन आरो थांखि लानाय जागोन। जे नोंथाङा सोंनाय जे थांनाय समाव साननैसोनि सिगाङावहाय ओंखारनाय जे आसामनिफ्राय नटिफिकेसन ओंखारनाय जे गामसा गाननानै जे सोरखारि मावख'आव नुजाथिनांगौ होननाय बे रावा नाथाय बिथांमोनहा बुजिदों जानो हागौ। बिथांमोनहा गावसिनि बे बिहु फालिखौनो बिथांमोनहा गाम'सा होननानै बुङो। दा जोंनि आर'नाइखौबो हयथ' बिथांमोनहा जे गामसा हिसाबैनो गावसिनि रावजों फोरमायदों नाथाय बियो जोंहा मोनसे सिनायथि दंखायो हिसाबै जोंनि आर'नाइ बेखौ आर'नाइ हिसाबैनो बिथांमोनहा सिनायथि होनानै मान होनानै बेखौ मोनसे गोदान नटिफिकेसन होफिननांगौ होननानै जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गभर्नमेन्टखौ खावलायनाय आरो नारसिननाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।